이거 마 붕어 페르곤도 페르곤도 하? 마 붕어 부터 다 जोङो जागाखौ मिथिया फेरगन्द जानो हागौ फेरगन्दआ बैथिं थाबोबाय फेरगन्द दालाङा बैथिं थाबोबाय दा नैबेथिं बे जागाखौ मिथिया मा जागा बियो जायगाखौ खिथानो हायालै बे फेरगन्दसोदां आं बारा मोजां मिथिमारा आं बैथिं फैनाय जायाखैना बेनिखायनो बेखौ फेरगन्द जागोन आरो हाजोआ नै हाजोआ वाव बेसे समायना हाजोआ वाव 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 नायनो मोजां बेसे समायना हाजो हाला बाका माने बेसे समायना जाजोब्बाय नै फेरगन्द थांनाय लामायानो बिसिं बेसे समायना पाका लामा जाजोब्बाय नै गासैबो एलबाम ब्लग बानायनो हागोन सोरबा सोरबा एलबाम बानायनो हागोन सोरबा सोरबा ब्लग बानायनो हागोन सोरबा सोरबा सेल्फिस लानो हागोन सोरबा सोरबा माबा माबि बानायनो हागोन आरो सोरबा सोरबा बेरायनो हायो बेनिखायसो गोजान गोजान इउटुबारफोराबो बेरायनो फैयो बेनिखायसो बे जायगाया बेसे समायना मोजां नै वाव वाव नै सोबो नै हाजो वाव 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 हाजोआबो बेसे समायना नायनो मोजां वाव नैबेयाव मैदेर थानोबो हागौ मैदेर माने हाथि मोनाफोराव बारा बिथिं बेरायनो हाया मोनायाव बिथिं बेरायनो हागोन हाया रावबो बिथिं मोनाफोराव मोनानि सम हराव बेरायनो हाया नैबेथिंबो मोनानि समाव बेरायनो हाया नैबेयाव मैदेर थागोन मैदेर